हेलो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोननैसो गोदान आपडेटनि सायाव भिडिअ लाना फैबावबाय। गिबि आपडेटआवनो दङ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि जों बयनिबो अनजाथाव लीना बसुमतारी बिथाङा जुलि जाबाय। ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांनि जुलि जानाय खौराङा गोसारदों आरो नोंथांमोना सावगारियावबो नुनो मोनखादों दि बिथांनि हौवा गोदान एबा बिथांनि पार्टनारजों सानैजों जोबोरैनो समायफ्लेदों। नोंथांमोना माबायदि नुदों बिथांमोननि जराखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे कंग्रेचुलेशन्स जासिहरबाय। आरो गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय जों बयनिबो अनजाथाव मुंदांखा आसामनि मेथाइ खनगिरि जुबिन गार्गआ बे बुहुमाव गैलिया। नोंथांमोनहाथ' बे खौरांखौ दाहालागै बयबो मिथिबायानो जानो हागौ। थारैनो जोबोद दुखुनांथाव, नाथाय सैथोआ बेनोदि बिथाङा बे बुहुमाव गैलिया। बिथाङा भारतनि बायदि रावारिनि मेथाइफोर रोजाबनायजों लोगोसे बर' देंखो मुलुगावबो गोबाङैनो बिहोमा होलांदों। बैफोर मेथाइफोरा दा जारिमिन जानानै थासिगोन। बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आर'ज खालामनाय थाबाय। नोंथांमोनहाबो बिथांनि जिउमानि गोजोननि थाखाय आर'ज खालामदो। आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेटनि सोमोन्दै मिथिनोब्ला चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला खालामनानै लादो।